बर'आ मानो दिनैसिमबो खौसे गैया? UPPL, BJP, BPF, Congress आरो गोबां आफादफोरा मानो खौसे गैया दिनैसिमहालागै? गुबुन हारिफ्रा माबायदि जौगालांदों, बर'आ मा बेसेबां उन जालांनो हमदों? लिडारफ्रा गावनि लाबा लुबनि थाखायनो बेबायदि जालांदों बर' हारिया। खायसेया मोजां खामानि मावनो नागिरो आरो खायसेया गावनि लाबा लाब, बेयावनो बेबायदि जालांदों बर'फ्रा। लास्टआव बर'आ ओरैबायदि जालांगोन, बै जेरै गार', राभा, मिसिं, आदिबासि बेबायदि बर'फ्राबो थुख्रा थुख्रा जालांगोन। बे गामिजों बै गामि नायनो हालाया जागोन, बे गामिजों बे गामि सोमोन्दो गैया जालायगोन। मानोना बेफोर गासैबो लिडारफोरनि थाखाय जादों। मानोना लिडारफ्रा गावखौल' सानो आरो जयै खौसे थानो रोङा, अनलायना थानो रोङा। बेबायदिनो सिगाङावबो जारिमिनावबो बेबायदि जालांदों गोबां जारिमिन, बै राजा महाराजाफोरनि सिगाङावबो गावस्राजोबनाय बेबायदिनो आलादा आलादा जालांदों। बर'आबो बेबायदि जालांनो हमगोन आरो लास्टआव थाङै थाङै दाथ' पलिटिकेलैनो बेबायदि जादों, उनाव धोरोमनि जागोन, धोरोमनि दावहा आरो एरिया बाय एरिया दावहा जागोन। बेफोर गासैबो लिडारफोरनि थाखाय जादों। ज' खौसेथि गैया, रायलायनाय गैया, खालि गावखौ लिडार जानो लुबैनाय। लिडार जा माव, खिन्थु बेबायदि हारिनि गुलाय गुजाय खालामनाङा। नाथाय सबानो गासैबो सोमावसारदों, सब गासैबो एखेयानो, बर' बर'आनो। सोमावसारनायाबो ज' ज'यै दं, जाबायदि सोमावसारलांबाय बड'लेण्डनि मुङै, बेबायदिनो ज' ज' थांबा बेसेबां मोजां जायो आरो बेसेबां जौगागोन ज' ज'यै मावलांबा। बियो मोनसे सानो, बियो मोनसे मावो, आदां गादां। बर'आ जायबायदि बुंलांदों जोहोलावफोरा, हाजो खंखर खंखर थैलांगोन, गावजों गाव थैलांगोन, थै बोहैगोन, बेफोर गासैबो बुंलांनाय खोथाफ्रा थार जागोन आरो। बे बेखौ नायनो हायाबा, बे बेजों गोरोबनाय गैयाबा महा गोजोननाय थागोन? बेबो जागोन दानलाय खुनलाय नांलायनाय। बेखौनो बेनिखायनो बर'नि दैदेनगिरिफ्रा एसे सान आरो जयै लोगो जानानै मावलां हारिनि खामानि। मोजां मोजां इन्डास्ट्रि कम्पानि खुलि आरो हा जेसेबां ओरैनो दङ बेफोर मोजां मोजां बानाय।